दिनै 25 जुन खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, उदालगुरियाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय 7 सुबुंखौ आसाम पुलिसआ मैया खायो एबा एरेस्ट खालामो। हानजा जिनाहारि खालामनाय 7 सुबुंफोरानो जाबाय मुस्ताक आहमेद, मुहिदुल इस्लाम, हाफिजुल आली, साद्दाम आली आरो एहसान आहमेद। बे जाथायनि उनाव ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदोंमोन मानोना आकसु, आसाम गरखा सन्मिलन, ABYSF आरो फरायसा आफादनि सोद्रोमाजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा रागा जोंखांनाय फोरमायदोंमोन आरो गोबां सुबुङा मासबाद सार्केल अफिसनि मोखाङाव भुगिनांनाय आइजोनि थाखाय न्याय दाबिनानै हेंथा सोमावसारदोंमोन। बेनि अनगायैबो समबाराव मोनसे रागा जोंनाय होंगो दोंगोआ दायनिगिरिनि न'खौ बुफायदोंमोन आरो सावनानै होदों। समबाराव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि IPS पुष्किन जेनआ बुंनाय बादिब्ला जिनाहारि खालामजानायनि न'खरनिफ्राय नालिसखौ मोननानै थाबैनो खामानि मावदोंमोन आरो 7 दायनिगिरिफोरखौ उदालगुरि आरो खाथिनि दरं जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय खादों। IPSनि सोमोन्दो गोनां आयेननि सिङाव मासबाद PS केस नं 30 एबा 24 नि गेजेराव केस रेजिस्टार खालामो आरो पुलिस अफिसारआ बुंबावो दि मोनसे मोजाङै नायबिजिरगासिनो दं आरो न्याय मोननायखौ थि खालामनो थाखाय रादायबो होयो। नैथियाव, क'क्राझाराव ड्राग्स बायनो थाखाय रां होयैनि जाहोनाव सासे बर' सुबुङा गावनि बिमाखौ बुथारदों। बे जाथाया क'क्राझारनि वार्ड नम्बर 8 मैदेर खर' एबा हाथिमाटायाव जायो। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' गोरायुं रुंसारि प्रफेसार नगेन ब्रह्मनि 35 बोसोर बैसोनि फिसाज्ला पद्मिनी ब्रह्मआ फेग्रा मुवा बायनो थाखाय रां गावनि 75 बोसोर बैसोनि बिमानाव बिदोंमोन। रां बिनायखौ हरा होननानै बिमाया नेवसिनायखाय बिमा पार्बती ब्रह्मखौ मोनसे गोरा मुवाजों खर'आव बुयो, जायनि जाहोनाव बिथांजोआ हरखाबै थैयो। बे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाया क'क्राझारनि सुबुंखौ सोमोनांहोदों। थामथियाव, क'क्राझाराव रांखौ लानानै नाज्लायनायनि उनाव सासे सुबुङा गावनिनो लोगोखौ बुथारदों। बे जाथाया क'क्राझार जिल्लानि बालाजान पुलिस थानानि सिङाव थानाय निउ आमगुरि गामियाव जायो, जेराव देरहासार बसुमतारीखौ बिथांनि लोगो सखिय बसुमतारी, जायखौ बगा बसुमतारी होननानैबो मिथिनाय जायो, बिथांखौ गाज्रि रोखोमै बुथारो। बे जाथाया 23 जुन रबिबारनि हराव जायो। ब्रैथियाव, दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ दुधनৈ जिनाहारि जाथायाव बलि जानाय सुबुंफोरनि थाखाय न्याय दाबिनानै 24 जुन खालारखालि क'क्राझार सहराव मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लायो। सोमावसारगिरिफोरा बे जाथायनि सायाव रागा जोंखांनाय फोरमायनानै आसाम सोरखार लाजिनांथाव आरो बुथारग्राखौ फासि हो बायदि स्लगानबो होयो। बे सोमावसारनाया बड'फा चिल्ड्रेन पार्कनिफ्राय जागायजेनो आरो जेडि र'डनि गेजेराव दावगालांनानै हानजा सुरनाया क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेरारि आरो माल्टिपार्पस फरायसालिनि गेजेर गेलेग्रा फोथाराव जोबहैयो। हानजा सुरनाय हाबाफारि जोबनायनि उनाव एबसुआ जिल्ला कमिसनारनि गेजेरजों गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखां बिलाइबो गथायो। बिथांमोननि दाबिफोरनि मादाव दं दुधनৈ जिनाहारि आरो बुथारनाय जाथायनि दायनिगिरिखौ थैनायनि साजा, फास्ट ट्रेक बिजिरसालिनि बिजिरनाय, हिरनमय खाख्लारिनि न'खरनो 20 लाख रां खहा सुफुंनाय आरो बुथारजाग्राखौ रैखा खालामनानै थैदोंमोन आरो जिनाहारि खालामजाग्रानो खेबसे 5 लाख रांनि राङारि हेफाजाब। एबसुआ मासबादाव मोनसे गुबुन जाथायखौबो सोंखारिदोंमोन आरो बेजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो खावलायदोंमोन। बाथियाव, दिनै गोजौ बिजिरसालियाव NDFB सायाव हियारिं जाफिनसिगोन। बे हियारिंआ बे दाननि थांनाय 19 थारिखआवनो जानो गोनांमोन। आसा खालामो हादरनि रादाबनिफ्राय बे हियारिंआ मोजाङैनो जागोन होनना। दथियाव, 18थि लकसभानि गिबि जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय आरो बे जथुम्मायाव MP फोरनि समायखिरा लानायनि हाबाफारि जायो। बिटिआरनि UPPL दोलोनिफ्राय देरहानानै थांनाय मुस्रि जयन्त बसुमतारीआबो मैया गावनि बिमानि राव बर' रावजों MP नि समायखिरा लायो। स्निथियाव, दानिया फैदो T20 मेन्स वर्ल्ड कापनि इन्डिया टीमनि आपडेटआव। वेस्ट इंडिजनि फिउचर क्रिकेट स्टेडियामाव मैया T20 मेन्स वर्ल्ड कापनि 51थि T20 क्रिकेट मेचआ इन्डिया आरो अस्ट्रेलियानि गेजेराव जायो। बे मेचआव अस्ट्रेलियाया टस देरहानानै बलिं खालामग्रोयो।
इन्डियाया 20 अभाराव 6 विकेट खोमानानै 205 रान बानायनो हायो, नाथाय अस्ट्रेलियानि टीमा 20 अभाराव 7 विकेट खोमानानै 181 रानल' बानायनानै 24 रानावनो इन्डियाजों जेननो गोनां जायो। इन्डिया टीमनि केप्टेन रहित शर्मायानो बे मेचनि प्लेयार अफ द मेच बान्थाखौ मोननो हायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै दोन हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशन मोननो थाखाय।